morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। दिल्लीयाव सेथि बड'लेण्ड महात्सबनि थाखाय गाहाय मन्थ्रि मदिखौ बरायनो थाखाय हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। गोदान दिल्लीनि साई इन्दिरा गान्धी स्टेडियामाव 15 आरो 16 नबेम्बराव जानो गोनां बेखेवनाय बड'लेण्ड महात्सब बड'लेण्ड फोरबोआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ गोसो गोरबोजों बरायनो थाखाय सनिबाराव गुबुन गुबुन जिल्लाफोराव मोनसे गिदिर हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु, बर' साहित्य सभा (BSS) आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव हानजा सुरनाय हाबाफारियाव रोजा रोजा बर' सुबुंफोरा बाहागो लादोंमोन, जाय हारिनि धोनि दोरोंफोर, सुबुं दामजु, मोसानाय आरो शिल्पफोरखौ दिन्थिफुंदोंमोन। गाबगोनां हानजा सुरनाया गिदिर फोरबोनि सिगांमोन, जाय सा 5,000 नि बांसिन नुजाथिगिरिफोरखौ गोसो बोनो हागोन होनना साननाय जादों। साननैनि महात्सबनि थांखिया बर' हारिनि रुजुजायै हारिमुआरि सिनायथिखौ फालिनाय आरो दिन्थिनाय, बिसोरनि आसार-खान्थि, जाग्रा हुदा आरो आरिमुआरि दोरोंफोरखौ दिन्थिनाय। बे हाबाफारिया ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि फालिथाय जानो खोथा होयो, जाय बर' हारिमुखौ हायुंआरि स्पटलाइटआव लाबोनो मोनसे जौसां होयो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लागोन होनना साननाय जादों। बिथांजों लोगोसे मिरु मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान, सर्बानन्द सन'वाल, ज्योतिरादित्य सिन्धिया, जुएल अराम आरो पवित्र मार्घेरिटा बाहागो लागोन। बेजों लोगोसे आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बाहागो लागोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट खौराङाव दङ। गुवाहाटीआव ट्राक लुथिनाय, सा-3 हमजादों, 20 लाख रांनि मुवा बेसाद बोखांदों। 20 लाख रांसो बेसेननि मुवाजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ लुथिनायाव लोब्बा थानाय मोननायनि उनाव गुवाहाटी पुलिसआ सा-3 दुथां सिखाव हानजाखौ हमदोंमोन। AS06BC 1538 महरै रेबथुमजानाय ट्राकआ गुवाहाटीनि बेहेरबारि ओनसोलनिफ्राय सिलचरसिम थांगासिनो दंमोन जेब्ला खावनाया जादों। ट्राकनि सालायगिरि, जायनि मुंखौ बाबुल आली होनना मिथिनाय जादों, खारखोमानानै दं आरो उनाव नगावनिफ्राय खावनाय मुवा बेसादफोरजों लोगोसे गारिखौ बोखांनो हायो। आलीजों सोमोन्दो लाखिनो नाजानाया फेलें जानायनि उनाव ट्राकनि बिगोमाया बशिष्टा पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। हमजानाय सुबुंफोर वाहिदुल इस्लाम, जाहांगीर आली आरो जहिरुल इस्लाम चौधुरीनि खाथियाव मबाइल फन, 28 बेग तार, थाम्फै दालि, जि-जोम आरो गेलेमुनि आगजुफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बेसादफोर थानाय गोबां बस्ताफोर मोननाय जादोंमोन। पुलिसआ आथिखालाव आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय जिम्मायाव थानाय सा-3 सन्देहगोनां सुबुंफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। नेक्स्ट आपडेटआव दङ। सेसा दैमायाव 6 साननि थाखाय गोमानाय आसामनि आइजोनि गोथै देहा मोनदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव 3 नबेम्बरनिफ्राय गोमानाय सासे 24 बोसोर बैसोनि आइजोनि गोथै सह'खौ सनिबारनि फुङाव सेसा दैमायाव गोजावना थानाय नुनो मोनो। थैनाय सुबुंखौ आसामनि जरहाट जिल्लानि तियकनि थागिरि मधुस्मिता बरुवा होनना सिनायथि मोनो। बिथांजोआ लेपेटकाटानि घुरनिया ओनसोलाव मोनसे कम्पानियाव खामानि मावनाय समाव गावनि बिदा-बिनानावजों थागासिनो दंमोन। बे केसआ बरुवायाव गोनांथार जिंगा आरो जेंनाखौ सोमजिहोदों, जेराव मधुस्मिताया जोबथा खेब नुजादोंमोन। बिथांजोनि नखरा गोथौवै जिंगासिनो दंमोन मानोना बिथांजोआ गावनि गोथै सह'खौ मोन्नायनि सिगां 6 दाननिफ्राय गोमानानै दंमोन। जाथायजों लोब्बा लाखिनानै बरुवा पुलिसआ टेककनि सासे लाइमोन पंकज गगैखौ खादोंमोन। बिथांखौ गिबियाव जेलाव दैथायहरनाय जादोंमोन आरो उनाव नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव सानथामनि थाखाय पुलिस बेंथियाव लाबोनाय जादोंमोन। सोंनाय फिननायाव पंकजआ 3 नबेम्बर खालि मराननि सुकाफा नगराव मधुस्मिताजों हरसे थानायखौ सिमान लादोंमोन। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि अखानायै बिथांजोखौ गंसे दावबायारि गारियाव गाखोहोदोंमोन। बे सिमान लानायनि उनावबो पुलिसआ दासिमबो बुथारनायाव बिथांनि लोब्बा दं होनना फोरमान खालामनो हायाखै। डिब्रुगड़ पुलिसआ गोथै सह'नि साखाथिनि ओनसोलनिफ्राय गंसे बेग, गंसे रांनि थफ्ला, 2 सिम कार्ड आरो 4 साबिफोरजों लोगोसे गोबां फोरमान बोखांनो हादोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। बड' निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर।
सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउस 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।